खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बिटिआरनि सिङाव मोनब्रै जिल्लायाव थानाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव गरखा समाजनो समान रैखाथि होनाय जाबाय। बे गनायथिखौ आसाम केबिनेटआ होबाय। 2003 मायथाइनि सिगांनिफ्राय जाय गरखा समाजनि सुबुंफोरा बिटिआरनि मोनब्रै जिल्लानि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव पार्मानेन्ट रेसिडेन्ट महरै थाबोदों बिथांमोनहा बे समान रैखाथि मोनथायखौ मोननो हागोन। आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेशन एक्ट 1886 नि सिङावनो बिटिआरनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानाय नेपाली ग्रेजियार्स एन्ड काल्टिभेटर्सफोरनो बे समान रैखाथिखौ होनाय जादों। दानिया गरखा समाजनि सुबुंफोराबो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि खाबुफोरखौ समानैनो मोननो हासिगोन। बेनि अनगायैबो आसामनि ट्राइबेल ब्लकफोराव थानाय इन्डिजिनियास थायाहम, मरान, मटाक, चुटिया आरो गरखा समाजनि सुबुंफोरनोबो केबिनेटआ समान रैखाथि होबाय। लोगोसे आसाम सोरखारा आसामाव माखासे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बानायबावनो थाखायबो थांखि लादों। चिरांनि हमगार्डखौ बुथारग्रा दायनिगिरिफोरखौ चिरां पुलिसआ 24 घन्टानि गेजेरावनो हमनो हानायजों लोगोसे सासे दायनिगिरिखौ गावथारबाय। मख'नो गोनांदि थांनाय मंगलबारखालि चिरां जिल्लानि बिजनी पुलिस थानानि हमगार्ड याद आलीआ डिउटि जोबखांनायनि उनाव हरनि 10 रिंगासोआव गावनि न' फारसे थांबाय थानायावनो दुथांफोरजों बुथारजादोंमोन। बे जाथाया जानाय लोगो लोगोनो चिरां आरो बङाइगाव जिल्लानि पुलिस बिबानगिरिफोरजों लोगोसे पुलिसनि माखासे हान्जाया जाथाय जानाय जायगायाव थांदोंमोन आरो नायबिजिरनाय खामानिखौ मावहैदोंमोन। बै समावनो बे जाथायखौ नखरनि एना-एनिनि थाखायनो जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादोंमोन आरो बेनि सायाव गोख्रों नायबिजिरनानै उनाव पुलिस बिफाना रोखा जादोंमोन दि थारैनो नखरनि एना-एनिनि थाखायनो बे जाथाया जानो मोन्दों होननानै। बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरबावनायनि उनावनो बे जाथायजों सोमोन्दो थानाय खान्डेकार साफिउर रहमान जायना भान्डार बाजाराव फार्मासि दङ बेखौ पुलिसआ हमदोंमोन। आरो बेनाव सोंनाय फिन्नाय लानायनि उनावनो गासैबो जाथाया सोराङाव फैदोंमोन। पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला याद आलीखौ बुथारनो थाखाय खान्डेकार साफिउर रहमाना सानै मानसि बुथारग्राखौ हमदोंमोन। मुंफोरा आब्दुल खालिक आरो आयुब आली 18 बोसोर बैसोनि। याद आलीखौ बुथारनो थाखाय खान्डेकार साफिउर रहमाना बिसोर सानैनो 1,50,000 रांबो होदोंमोन। याद आलीखौ बुथारनायनि दायाव साथामखौबो हमनानै बिजनी पुलिस थानायाव दोननाय जादोंमोन। नाथाय याद आलीखौ बुथारनाय जायगायाव थांनानै याद आलीखौ बुथारनाय हाथियारखौ लायनो थाखाय थांनायावनो आब्दुल खालिकआ बिजनीनि एसडिपिअनि पिस्तलखौ सेख'नानै खारनो नाजादोंमोन। बेयावनो पुलिसआ आब्दुल खालिकखौ गावनो गोनां जादों। जोखोम जानाय आब्दुल खालिकखौ बिजनी भेट्टागाव देहा फाहामसालिसिम लांनाय जादोंमोनब्लाबो देहा फाहामसालियाव जोबथा हां लाहैदों। पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला गावथारजानाय आब्दुल खालिकआ गोबां क्राइम खालामनायजों सोमोन्दो दंमोन। सिगांबो मानसि बुथारनायनि दायाव जोबथेसालियाव जोबथेजाखांबायमोन। आइजोफोरनि फालांगि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। गहपुर पुलिसआ फाननो थाखाय लांखारजानो नागिरनाय सानै बर' लाइमोनफोरखौ रैखा खालामनो हादों। रैखा खालामजानाय सानै बर' लाइमोनफोरा 16 बोसोर बैसोनिमोन। जाथायनि सायाव गहपुर पुलिसआ मिथिहोनाय बायदिब्ला मोनसे स्रोद खौरां मोननाय जादोंमोन दि साथाम दुथांफोरा सानै बर' लाइमोनफोरखौ फाननो थाखाय लानानै थांगासिनो दङ होननानै। बे खौरांनि सायाव बिथा खालामनानैनो टलिगाव आउटपस्टनि सिङाव थानाय तेतुनबारी तिनालि खाथिनिफ्राय लांखारजानो नागिरनाय सानै बर' लाइमोनफोरजों लोगोसे साथाम दुथांफोरखौ हमनो हादों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला दुथांफोरखौ रायजोफोरा हमनानै सोंनाय फिन्नाय लागासिनो दंखायोमोन। बेयावनो पुलिसआ सौहैनानै दुथांफोरजों लोगोसे गंसे एसप्रेस' साखा खबब्रै गारिखौ हमनो हादों। हमजानाय दुथांफोरनि मुङा गहपुरनि मरसिंगिलिनि पिलि नार्जारी। रिपर्टनि बायदिब्ला पिलि नार्जारीयानो सानै बर' लाइमोनफोरखौ लखिमपुर जिल्लानि बरसलानि थागिबि जालालुद्दिन आरो मरियनि बेगमनो फानहरनो नागिरदोंमोन आरो बर' लाइमोनफोरखौ अरुणाचल फारसे लांनो नागिरदोंमोन। मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फरायसाफोरनो मार्क होनायनि सायाव बानायनाय इभ्यालुएसन फर्मुलानि 5 नं दफाखौ बोखारनानै होबाय। 5 नं दफा जेराव लिरनाय दंमोन दि इभ्यालुएसन फर्मुलानि गेजेरजों मोननो हानाय मार्कशीट आरो सार्टिफिकेटजों टेट आरो माखासे आसाम सोरखारनि साख्रिफोर जेराव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि नाम्बारखौ लानाय जायो बैफोरनि थाखाय गनायजानाय नङा। बेनि थाखाय स्पेसियेल आनजाद होनो नांगोन होननानै रोखायै लिरनाय दंमोन। दा बे दफाखौ बोखारनानै होबाय। गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा, सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनज पेगु, सेबा आरो आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलनि मासिगिरिफोरजों लोगोसे एबसु, आसु आरो एजेवाइसिपिआ जयैनो सावरायलायदोंमोन। बे सावरायलायनायनि गेजेरजोंनो बे थांखिखौ बिथांमोनहा लादों।
सावरायलायनाय जोबखांनायनि उनाव डक्टर रनज पेगु बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव 5 नं दफाखौ बोखारनाय जाबाय होननानै रोखायै फोरमायथिनायनि अनगायैबो माखासे खोथा फोरमायथिदों। जेरै इभ्यालुएसन फर्मुलानि गेजेरजों मोननो हानाय गांसे सार्टिफिकेटजोंनो गोजौ सोलोंथाइनि थाखाय मुं थिसननो हागोन आरो आसामनि गासैबो साख्रिफोरनि थाखायनो गनाय जासिगोन। नाथाय टेट फोरोंगिरि आरो कलेजनि फोरोंगिरिनि साख्रि जेराव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि मार्कखौ लानाय जायो बैफोरनि थाखाय आसाम सरकारा जुदि स्पेसियेल आनजाद खुंनो बिथोन होयोब्ला स्पेसियेल आनजादखौ खुंनाय जानोबो हागौ। बेनि सायाव दासिमबो थि थांखि लानाय जाथ'वाखै होननानै फोरमायथिदों डक्टर रनज पेगु बिथाङा। मख'नो गोनांदि टेट फोरोंगिरि आरो कलेजनि फोरोंगिरिनि साख्रिनि थाखाय स्पेसियेल आनजाद खुंनाया जाथारगोन ना जाथारा बेनि सायाव जेबो रोखा फोरमायथिनानै होआखै सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिया। बेजों लोगोसेनो 4 नं दफाखौ बोखारनाय जायाखै। सोरबा फरायसाया जुदि इभ्यालुएसन फर्मुलानि गेजेरजों मोननो हानाय मार्कखौ गोजोनाखैब्ला बेटारमेन्ट आनजादखौ होफिननो हागोन। बेटारमेन्ट आनजादखौ कभिड-19नि थासारिया मोजां जायोब्लानो खुंनाय जागोन होननानै फोरमायथिदों। बिटिसिनि सावस्रि बिफाना मैया बिटिआरनि गंब्रै जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलनि सावस्रि सिबिथाय मिरुफोरनो बेरामि रोगाग्रा एम्बुलेन्स राननानै होदों। क'क्राझारनि सावस्रि बिफाननि डाइरेक्टर मावखुलिनिफ्राय मैया बिटिसिनि सावस्रि बिफाननि बानजायनायाव गं 15 बेरामि रोगाग्रा एम्बुलेन्सखौ राननानै होयो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बे हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांजों लोगोसे सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे, मावफुं सोद्रोमा घ्यानसाम दास, रेवरेवा नार्जिहारि, एमएलए लरेन्स इस्लारि आरो एमएलए जयन्त बसुमतारी बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन। बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि सावस्रि सिबिथायनि थाखाय एम्बुलेन्स गारि राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों दि बिटिआर ओनसोलाव सावस्रि सिबिथायजों लोगोसे आबाद, सोलोंथाय आरो गुबुन गुबुन बिफानफोरावबो सोरखारा खामानि मावलांगोन होननानै। थांनाय बुधबाराव आसाम सोरखारा केबिनेट जिरायदोंमोन जेराव बिथांमोनहा माखासे गोनांथार थांखिफोर लादोंमोन। केबिनेटआव लानाय थांखिफोरखौ बिथांमोनहा सिगाङाव माखासेखौल' फोसावदोंमोन। दा बिथांमोनहा आद्रा थानाय थांखिफोरखौ फोसावबावबाय। सेथियाव दङ इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिसाव सिगां अफलाइन रेजिस्ट्रेसन जायोमोन, दा बियो अनलाइन रेजिस्ट्रेसन जासिगोन। इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिसफोराव रेजिस्ट्रेसन खालामनो थाखाय सिगां गोबां लाइन जानो गोनां जायोमोन आरो सम खहा जायोमोन। दा गोरलैयैनो न'निफ्रायनो अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनो हासिगोन। मख'नो गोनांदि माखासे साख्रिफोरनि थाखाय इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिसाव रेजिस्ट्रेसन खालामग्रोनो गोनां जायो। नैथियाव दङ गावबुरानि मुंखौ गावप्रधान मुं दोननो थांखि लाबाय। गावप्रधान जानो थाखाय बैसोआ खमैबो 30 बोसोर जानो नांगोन आरो 65 बोसोरनि बांसिन जानो मोननाय नङा। थामथियाव दङ आसामनि इन्जिनियारिं कलेजफोरनि एसिस्टेन्ट प्रफेसर, एस'सियेट प्रफेसर आरो पलिटेकनिकफोरनि फोरोंगिरिफोरखौ थिसननायनि आनजादखौ एपिएससिनि गेजेरजों खुंनाय जायोमोन। दा एपिएससिनिफ्राय बोखारनानै बेफोर डिपार्टमेन्टफोराव थिसननो थाखाय इन्जिनियारिं सार्भिस रिक्रुटमेन्ट बर्डनि गेजेरजों थिसननाया जासिगोन। ब्रैथियाव दङ दरं जिल्लायाव थानाय धलपुर शिब मन्दिरनि थाखाय 180 बिघा हा होनो थाखाय गनायथि होबाय। बे मन्दिरखौ टुरिस्ट प्लेसबो बानायनाय जागोन। बाथियाव दङ काउ प्रटेक्शन बिल एबा मोसौ रैखाथिनि बिलखौबो केबिनेटआ गनायथि होबाय। रायजो सोरखारा आसामनि गुबुन गुबुन बिफानाव जाख्ल'नाय जानायखौ होबथानो थाखाय गोख्रों राहा लागासिनो दङ। बेनिखायनो आसाम सोरखारा जाख्ल'नायनि हेंथायै गसंनो थाखाय माखासे हेल्पलाइन नाम्बार फोसावदों। हा बायलाय फानलाय खालामनायाव जुदि मण्डला रां दाबि खालामोब्ला आरो हा रेजिस्ट्रेसन खालामनायनि थाखाय अफिसफोरा रां दाबि खालामोब्ला बेफोरनि हेंथायै होखानाय हेल्पलाइन नाम्बारनि गेजेरजों नोंथाङा खौरां हरनो हागोन। हेल्पलाइन नाम्बारा 9394939055। बे नाम्बाराव व्हाट्सएपनि गेजेरजों खौरां दैथायहरनो हागोन। मोब्लिब बिफानाव जायखिजाया बेले-बेजे जानाय एबा बिलाव बेले-बेजे जायोब्ला हेल्पलाइन नाम्बार 1912 आव कल हरनो हागोन आरो व्हाट्सएप खालामनो थाखाय 9954414969 बेयाव खौरांखौ दैथायहरनो हागोन। रेशननि दखानफोराव केरासिन, सेनि, माइरं बायदि बायदियाव बेसेनखौ लानानै बेले-बेजे खालामोब्ला हेल्पलाइन नाम्बार 1967 आरो 18003453611 आव खौरां दैथायहरनो हागोन। अनलाइन शपिं खालामनायाव जायखिजाया जेंना नुजाथियोब्ला एबा रांनि बेलायाव बेले-बेजे जायोब्ला 1800114000 आरो 1800114440
04 आव कमप्लेनखौ हरनो हागोन। आबाद बिफानखौ लानानै जायखिजाया जेंना जायोब्ला 1800-180-155-1 आव खौरांखौ दैथायहरनो हागोन। मोजां मोनलायनायाव जाथावै जेबो गैया। गावनि मोजां मोननायखौ फोरमायनो थाखाय पिस्तल दिन्थिनायावनो हमजाबाय सासे सेंग्राया। बे जाथाया डिमापुराव जादों। डिमापुर टाउननि पादुमपुखुरिनि थागिबि तरिन टिकिरा गाव मोजां मोननाय अनजालिखौ प्रप'ज खालामनो थाखाय थांनायाव एबा गावनि मोजां मोननायखौ अनजालिनो फोरमायनो थांनायाव गुबुनफोरबायदि गलाब बिबार लानानै थाङालासे गंसे पिस्तल लानानै थांदोंमोन, जाहाथे गाव मोजां मोननाय अनजालिया गावनाव अदेबानि तरिन टिकिरनाव पिस्तल नुनानै गावखौ मोजां मोनो। .22 पिस्तलाव गरथाम गुलिबो दंफायोमोन। बे जाथायखौ खौरां मोननानै उनाव डिमापुर पुलिसनि आखायाव हमजाबाय तरिन टिकिरा। फोरमायथिनाय बायदिब्ला सिख्लानि गोसोखौ फुस्लायनो थाखाय तरिन टिकिरा गुबुननिफ्राय पिस्तल लानानै सिख्लाखौ लोगो हमफैदोंमोन। तरिन टिकिरा सानदोंमोन दि सिख्लाया गलाब बिबारनिफ्राय बांसिन पिस्तलखौ नुनानै खुसि जागोन आरो गावखौ मोजां मोनगोन। नाथाय फेलें जाबाय तरिन टिकिरनि बेबायदि साननाया। जम्मु एन्ड काश्मीरनि कुलगाम आरो पुलवामा जिल्लायाव मोनथाम गुबुन गुबुन अपारेशनाव गासै 5 उदखारिफोरखौ रैखाथि बिफाना गावथारनो हादों। मोनसे स्रोत खौरांनि सायाव बिथा खालामनानै रैखाथि बिफाना कुलगाम जिल्लानि ज'दिर ओनसोलाव गोख्रों अपारेशन खालामदोंमोन, जेराव रैखाथि बिफान आरो उदखारिफोरनि गेजेराव गावलायलायनाय जादोंमोन। बेयावनो लाश्कार-इ-ताइबानि 2 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। बेनि अनगायैबो रैखाथि बिफाना पुलवामा जिल्लानि गुबुन मोनसे अपारेशनाव 2 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। बेनि अनगायैबो हेनवारायाव अपारेशन खालामनानै हिजबुल उदखारि हान्जानि सासे टप उदखारिखौ गावथारनो हादों। गावथारजानाय उदखारिनि मुङा मेहराजुद्दिन हालवाई। आसामावबो डार्क वेब आरो क्रिप्ट'कारेन्सिया हाबफैबाय, जायनि थाखाय आसामनि थागिबिफोरखौ सांग्रांथि होदों डिजिपि भास्कर ज्योति महन्त बिथाङा। डार्क वेबनि गेजेरजों अनलाइन फ्रड खालामग्राफोरा माखासे इन्टारनेट वेबसाइट बाहायो, जाय इन्टारनेट वेबसाइटफोरखौ खालि माखासे स्पेशियलाइज्ड वेब ब्राउजार एबा इन्टारनेट बाहायगिरिफोराल' खेवनो हायो आरो बेफोर वेबसाइटआव जानाय इन्टारनेट एक्टिभिटि एबा अनलाइन फ्रडफोरखौ गोरलैयैनो हमनो हाया। बेनिखायनो अनलाइन फ्रड खालामग्राफोरा डार्क वेबआव थानाय इन्टारनेट वेबसाइटफोरखौ माखासे आयेन बेरेखा खामानिनि थाखाय बाहायो, जेरै ड्राग्स, हाथियार, नंखाय रां, खावनाय क्रेडिट कार्डनि डिटेल्स, नंखाय फोरमानपत्र, लाइसेन्स गैयै मुलि बायदिफोरखौ आयेन बेरेखा बायलाय फानलायनि खामानिखौ खालामो। रिपर्टनि बायदिब्ला डार्क वेबआव थानाय वेबसाइटफोराव .com, .in आरो .orgफोर थाया। बेफोर वेबसाइटनि जोबनायाव .onion थायो आरो बेफोर वेबसाइटआव गोबां रोखोमनि प्रटेक्शन एबा रैखाथि थायो। बेनिखायनो माखासे बाहायगिरिफोरनि अनगायै रावबो बेखौ बेखेवनो हाया। गुबुन फारसेथिं अनलाइन फ्रड खालामनानै खावनाय रांफोरखौ इन्टारनेटआवनो दोननाय जायो आरो बेखौनो क्रिप्ट'कारेन्सि बुंनाय जायो। बे क्रिप्ट'कारेन्सिनि गेजेरजोंनो आयेन बेरेखा बायलाय फानलाया सोलियो। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।